लोगोफोर गुड मर्निं आंनि आरो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दा फुंनि 8:30 जाबाय। आं बाबुखौ स्कुलाव लांनो ओंखारदों। बाबुआबो ओंखारखांबाय। ओमफ्राय माने दिनै आङो दा फैनायाव इउरिया हासारबो लाबोनो नांगोन। जोंहानि माइ गायनाय लांहा माने इउरिया बिदों आरो 3 केजि खोथियाव होनो, खोथिया फोबाय नालाय। ओमफ्राय आदिसो नालाय बेनिखायनो इउरियाफोरखौ लाबोनो गोनां जायो। ओमफ्राय माने जोंहानि आइयाबो एसे लोमजाबाय थादोंनो। आं माने डक्टरनियावनो लिंदोंमोन खिन्थु थाङानो आरो आइया मुलि जाबानो हामगोन होनना बुंदों। दा मुलिखौ लाबोनानै होनोसै आइनोबो। उखुत जेया उखुत जे इउरिया नाय पुरा दकानते इउरिया नाय बोले नाय बोले गत्ताय दकान हुदलुम मय इउरिया आहा नाय बोले बेसे इउरिया लाबोनो होनाया इउरियायानो गैयानो माने दकानफोराव फैयाखै होनना बुंदों आरो। ओमफ्राय आं माने सब दकानावनो सोंबोबाय, स्कुलावनो लोगो सासेया खोन्थाबाय आरो इउरिया गैया जोंहाबो मोनाखै होननानै। बेनिखायनो माने आङो सब दकानावनो सोंबोबाय थादों खिन्थु गैया आरो फैयाखै इउरियाखौ मोनबोआसै दा। माने फैयाखैनो नालाय दाथ' मोननोबो गैला। ओमफ्राय दा बिदिनो थासिगोन आरो माब्लाबा फैबाथाय होसिगोन। खोथियावसो होनोमोन नालाय। खोथिया पेलावा जे किमान दिन हले शनिबारे फोदोंमोन खोथियाखौ। ओमफ्राय गाबोन शनिबार मोनबा सप्तासे जागोन आरो दिनै शुक्रबार नालाय। ओमफ्राय सप्तासे आरो नायनोसै बे साननैसोआव फैगोन नामा इउरिया। जुदि फैबाथाय लाबोनानै होफैनोसै। दा आइजों आंजों ओंखाम जानोसै। आइयाबो ओंखाम जायाखै, आंखौ नेबाय थादों। ओमफ्राय मुलिबो जानो नांगौ नालाय आइनिया। ओंखाम जायैनि आगोलाव जानाय मुलिबो हरदों। बाथोना ओरैबायदि आलौ गोसा जादों बेखिनिया जानो हाला, दायो जासिगोन। माने आइयानो जानो हाया पारसा खाबा। एसेबो हायाखै जानो नै। जानो हाला आरो बियो। आंसो माने आलु गोसा जानो हायो खिन्थु थेवब्लाबो आं दिनै जानो हायाखै। आइयाथ' आरोसो बांसिन आलु गोसा जानो हाया। न'नि माने बानलु गोसोम फिसा फिसाखौ होदोंमोन आरो जि आलु गोसा जाबाय। दायो जोङो टिभि नायदों। श्रिया फैदों टिभि नायनो। ओमफ्राय जोंनि टिभिया नै मा जाना दङ माने एकदम फिसा जाना दङ आरो आं हाला माने बिखौ हासबेन्डखौ फन खालामनो नांसिगोन। 2 घन्टा टिभि नायबाय। उन्दुनाय बायदि नांबाय आरो माने टिभि नायबा उन्दुनाय बायदि नाङो नालाय। दा बाबुखौबो लायनो टाइम जासिगोन। ओमफ्राय दाथ' आङो ओंख्रि संना गालांनो नांगोन नालाय, ओंख्रियानो गैया माने नागिरबासो। न'आवनो थास' आथिं ओंखारदों नै जि गोलाव गोसोमनि थास' गोसोमनि आरो नै खायसे माने बेदरबो थांबाय। बेबायदियाथ' बेदर थांनाया जि गोथाव जायोना। नै बिफोर माने थास' गोसोमनि जि गोलाव ओंखारना दङ आरो बिथिंजायबो दङ नै जि मोजां। आरो नै बेयावबो दङ बेनो जि मोजां एसे करकथाल पक्सि डाङार हल आनजाखावा ना जाय टागारु डाङार हल जि खान्थाल लाना फैदों आरो मैगं जानो। देरबाय मालाय बियो। इक' डाङार हल ना इ। आङो ओंख्रि नागिरबाय थादोंमोन। ओमफ्राय भातकेलेरा दङ, बेखौनो खागोन बायदि जादोंमोन आरो खानो नागिरदोंमोन। ओमफ्राय आइया नै खान्थाल लाना फैबाय। बे खान्थालखौनो संनो नांगोनो आरो जानो लुबैदों खोमा। ओमफ्राय लाबोना होदों संनोसै दा। माने बाजैलांहानि खान्थाल बिफाङा बायदोंनो, बिनिखाय बेखौ लाना फैदों आरो एसे देरबाय, एसे गोरलैयावनो जानो नांगौ माने बे फिसा जाद आरो। Kose kama parai hol ya dangari hol. Butiye puro dol. Apa? Oh, buti di putara. Ji atha zazubai. Ki butya. Silakan hero balapsi. Kiba hansi loisun kira sintir di pala tu balapsi. Nanti. Kata nisne pala gor. Di kuku lalu.
बिदिनो जायो आरो जानो जाबायानो ने एसे गिदिर जाबाय देग्लाय बोथोराव खान्थाल ओंख्रिखौनो जानाय जायाखै जि गोथाव माने जानो थांनाय बोसोराव बहुत जादोंमोन देग्लाय बादों आङो एकदम बेबायदि आथा नांनायखायनो बिराद बायो आरो खान्थालखौ बयल खालामना लागोन एसे संख्रिबो होनि खान्थाला बयल जाबाय आं बांद्राय गुरै खालामाखै एसेल'सो बयल खालामदों ओमफ्राय बे खिरखायाव थिखांना लानोसै खान्थालखौ दैखौबो गारा दैखौबो दोनगोन दायो होनो नांगोन बे दैखौनो दा थावा गुदुं जाबाय तेजपातखौ होनि ओमफ्राय पियासखौबो होनि आं बारा मस्ला इउज खालामा खालि बिखौल' होगोन हाइजें रुसुन देनाय आरो बानलुबो देना होदों ओमफ्राय मस्लाखौथ' होनो लुबैयो खिन्थु होनो हाया आरो बाबुनि थाखाय बाबुआ माने दाखालि बावैसो उदै सानाय जादोंमोन ना गोबालायनाय जादोंमोन ओमफ्राय साननै माने स्कुलावनो लांनो हायि जादों बिनिखायनो एसे सिम्पोलै संनोसै आरो बेबायदिनो हाइजें रुसुनल' होनानै संनोसै जेबो मस्ला होलिया ओमफ्राय माने आइयाबो लोमजाबाय थादों नालाय आइयाबो माने मस्ला जानो बायो बुरि मानसि नालाय आरो दाथ' लोमजानायजों माने जानोनो गाहाम मोननाय नङा दानो जि मोजां जाबाय आरो खान्थाला जि माने बेदर बायदि नुदोंना नुनायावनो ओमफ्राय मोदोमनायाबो बे हाइजें रुसुननि मोदोमनायानो माने ओरैबायदि गोथाव मोदोमदों आरो आङो बेयाव माने बयल खालामनायनि दोननाय दैखौ होनानै एसे तुब तुब बानायगोन आरो भाजाखौ आङो फिसाथिंजाय लांनोसै गिदिरथिंजाय माने ओंखामखौ बहायनोसै टाइमाबो गैला नालाय ओंखामा थाबैनो मोननो नांगोन ओमफ्राय भाजायाथ' बयल खालामना लानाय नालाय एसे थाबैनो मोनगोन दिनै खिन्थु बिराद आराम जादों आरो आंहा टिभि नायबाय थाबाय टिभि नायबाय थानानै लेटसो खालामना लाबाय दा 3टायानो जाबाय दाबो मोनाखै माने दासो ओंखाम बहायदों भाजायाबो दाबोसो दै होदों ओमफ्राय दाथ' आङो थांनोनो जासिगोन माने बिराद हाकार जागोन आरो दिनै दा साहाबो लोंनो लुबैदोंमोन ओंखामबो उखैदों दहाय फुङाव माने एसे बेला जादों जानाया खिन्थु एसे खम जादों आरो ओंख्रि गैया नालाय भाजाल'सो ओमफ्राय दा माने साहा फुदुंनो जायगाबो गैया स्टभ खालि गैया ओंखामा बा ओंख्रिया मोनबाथाय साहा एसेबाबो फुदुंनानै लोंनानै थांसै आरो बाबुखौ लायनो दा फैनाय लोगो लोगो जानोसै आरो खान्थालजों ओमफ्राय आरो दहायनि बाथोना दङ आलु गोसा बाथोना बेजों जासिगोन आरो दा ओंखामा मोनबाय साहा एसेबाबो फुदुंनानै लोंनोसै आरो बेथिंजाय भाजायाबो मोनबाय दैया रानबायनो एसे तुब तुब जाबाय थांनो ओंखारबाय लोगोफोर बाबुखौ लायनो देलायनोबो सम गैला खानायखौल' हेबनानै लाबाय आरो ओमफ्राय नै 3:30 जाबायानो पुरा दा थांसै साहायालाय साहाखौ लोंनो नांगोन ना नै साहाया बाथियावसो बाथिसे बिराद गोथाव जादोंमोन एसे आरामै लोंनो मोनबा गाहाम जागौमोन दा टाइमानो गैला दै लोंनाय बायदिसो लोंनो नांसिगोन টায়াৰটো পাতল হৈ গৈছে না এতিয়াতো ইমান ঘনাই পাম্প দি থাকিব লাগে কিমান আছিল এতিয়া খালি 10 হৈ থাকে সেইকাৰণেতো ইমান টানা টানা হৈ আছে पाम्पआनो गैया टायारा गथाय गोबा जाजोब्बायनो टायारखौ सोलायनो नांसिगोन न' मोनफैबाय नै बाबुआ दा 5टायानो जाबाय 5टा जाद्रायाखै 4:50 जाबाय ओमफ्राय दा आरो ओंखाम जानो नांसिगोन बाबुआबोथ' बिराद ओंखाम उखैबायना बियो आं सानो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय जानांगौ जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलाव जुदि गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बिदिब्ला लोगोफोर लोगो मोनफिननोसै आरो मोनसे गोदान ब्लगाव गोजोननाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय